बाक्सा डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसना दिनै मुसलपुराव थानाय गोजोनपुरी पार्कनि बड'फानि मुसुखाखौ जाय उदखारिफ्रा अन्थाइ खुबैनानै खोमा गन्थं खुगा सिफायलांदों बिथांमोननि सायाव जोङो गोख्रों बेबस्था लागोन आरो बिथांमोनखौ जोङो निन्दा खालामो जाहाथे इयुनाव बिथांमोना बेबायदि गाज्रि खामानियाव लोब्बा थाया आरो जाहाथे बेबायदि खामानिखौ मावा नङाब्ला जोङो सरकारनि बा आयेननि हेफाजाब लानानै बिथांमोनखौ जों गोख्रों साजा होनाय हाबाफारिखौ लागोन जोङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि गासै बर' माहारिनि आफादफोरखौ जोङो खौसे खालामनानै जोंनि एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसना बड'फानि दैदेननायावनो जोङो मोनसे समाव बड'लेण्ड सोरजिनायनि जोङो जांख्रिखांबोदोंमोन आरो बिथांनि नाजानायावनो जों बर'फ्रा एसेबाबो लामा नुदोंमोन दा जोङो बिथांनि जिथु आदर्श बे आदर्शखौ लानानै जोङो बड'लेण्डखौ आखु खेबसेबाव जोङो जांख्रिफिननो नागिरदों बर'फ्रा बड'लेण्ड मोनाब्ला इयुनाव थांना थानाया गोब्राब जागोन बिथांनि नाजानायावनो बेबायदिनो मोनथाम सुक्ति जालांबाय थेवबो बर'फ्रा बे मोनथाम सुक्तिनि सायावबो गोजोननाय गैया बेखायनो गासै माहारि आफादफोरखौ जोङो खावलायो आखाइ हमलायनानै जोङो ज' ज'यै आवगायलांनो हायो जेन दिनै बे बड'फानि मुसुखाखौ जोंनि मुसलपुराव सिथाबना थानाय आरो गासै बर' माहारियानो बड'फानि मान सन्मान आरो रैखाथि खालामनाया जोंनि खामानि गासै बर'आनो बेयाव दायथ' दङ आरो गासै बर'आनो बेयाव हेफाजाब होलायनांगोन बेनिखायनो जों गले गले बुङो जाय बिथांमोना बे उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सिफायदों बिथांमोननि सायाव जों गले गले बुङो जे बिथांमोनखौ जों साजा होगोन आयेननि हेफाजाब लानानैबाबो आरो बेयाव जोङो सोर बानायदों बिनि सायावबो जों बिथङै जों मिथिया इयुनाव जोङो नाजागोन मिथिनो आरो बे खाथि खालायावनो माखासे जुमाय लोंग्रा माखासे ड्राग्स जाग्रा बे ड्रागिस्टफोरा बे खाथि खालायावनो हरनि गेजेराव जाफैयो लोंफैयो जाहाथे बिथांमोनाबो साबधान जायो जोंनि बे पार्कआव खुनु निसा लाग्रा खुनु ड्राग्स जाग्रा मानसिया हाबफैया नङाब्ला जोङो बर' माहारिया खौसे जानानै बिथांमोननि सायाव बेबस्था लानाय जागोन गोजोनगोन बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन